लाबानो जाबाय जाहाथे गोदान भिडिअखौ सिगांग्रो नुनो हानायनि आरो थ' आं दिनै लाबोनायनि जाहोनानो जाहैबाय आंनाथ' माखासे बेफोरबायदिनो दुखु सुखुनि गेजेरजों रायलायनायसो नङा होमबा थिग बिदिनो मोनसे भाइरेलनि सायाव लाबोदों आरो बा बे भाइरेलानो जाहैबाय जोंनि दा जाफ्लेबाय थानाय न'खरफोराव बेले बेजे बयनिबो थासारि बेखौ लानानै आं नैबे लाइभ भिडिअ फैनाय जादों थ' लोगोफोर बिदिब्ला टपिकआव फैनोसै नङा होमबा दा टपिकआ बेनो जाबाय फुंबिलि समाव लाबोनाय जादों माने दाउलाबो बिराद गाबदोंथ' बिनि थाखायनो माने एसे उसुबिदा मोननो हागौ थ' बेफोरखौ जेबो साननो नांला नङा होमबा थ' खोनासंदो नोंथांमोना थ' दानि मुगायाव गोबाङानो सेंग्रा सिख्ला लाइमोन बा हाबा जानाय बोराय बुरै बिथांमोनाबो गोबां रं नाम्बार जानानै गोबां खारदों आलाय सिलाय गावनि न'खरखौ सेफायलांदों थिग बेखौ लानानै आं माने नैबे टपिकखौ लाबोनाय जादों आरो थ' बेफोरबायदि माने जाफ्लेबाय थानायखौ मोननानैसो आङो माने भिडिअखौ लाबोनाय जादों थ' नोंनि भिडिअआ बिथांनि भिडिअआ बेफोरबायदिनो होननानै माने बखिलाबायनो नाङा आरो थ' आङो दा माने खावलायनो सानदों सोरबाया सोरनिबा न'खरखौ सेफायनो साननो नाङा माने गुबुना बिस्रा जेनेबा फिसाय दंखायो न'खर दंखायो बै न'खर थासेयाव बिथांजोखौ माने नों कन्टिनिउ कन्टेक्ट खालामोब्ला बेयाव बैनि गोसोआबो बायो थिग बिदिनो बिनि गोसोआ बायनानै बेजों खारलांफानाय जायो दा बेफोरखौ मिथिखानानै माने सिख्लाफोराबो माने हिनजाव गोनांफोरजों खारो आरो बांसिन हिनजावफोरा हौवा गोनांखाया खारनाय जादों थ' बेखायनो आं बुंनो सानो मैया दाखालिसो मोनसे ससियेल मिडियाआव नुबाय थादों आं बेखौ फट' होनानै ओरै भिडिअ' लाबोनो सानाखै माने आङो डाइरेक्टलि आङो रावनिबो माने माबाखौ भिडिअ'खौ आं हगारा माने आंनि खुगाजोंल' आं बुंनानै बांसिनानो नागारनाय जायो आरोना थ' दाखालि मोनसे भिडिअ' मोननाया जाहैबाय सासे सेंग्रा आरो आइजो जेनेबा हिन्जाव आरो हाबा जाखानाय दा बिथाङा बिथांनि फिसाजोखौ गोसथोयोमोन जाहैदों बिथांनि फिसाजोखौ गोसथोना मोनैनि दा बिमाखौनो लाबोबाय जाहैदों आरो दा बिमाखौ लाबोनायनि खार'नाव माखासे मानसिफ्रा भाइरेल खालामदों आरो बिथांखौ मारै भाइरेल खालामदों होनबा सोरबाया होनबाय बिथांनि गोसथोनाया माने खारबाय गुबुन सेंग्राजों खारनायनि थाखाय बिथाङा बिमाखौनो लाबोदों होननानै माने बुंदों आरो खिन्थु सानैसोनि भिडिअ आङो नायदों बेलेगफोरनियावबो दा बिथांमोना होनदों सोरबाया बिथांनि गोसथोनाया दाबो कलेजावनो फरायगासिनो दङ आरो बिथां हिन्जावनाबो माने फिसाय दंखायो थैयाखैबो गुबुनाव खामानि मावनानै दं ना मा दं बेखौ आं मोजां नायासैलाय आरोना बिदि बुंहरदों आरो कमेन्टआवबो बुंहरदों आरो भिडिअ' बानायनानैबो बुंदों आरो दा बिथांमोना माखासे भिडिअ' मोननाय लोगो लोगो गुबुनफ्रा माने गोबां माने भाइरेल खालामनाय जादों आरो माने नै मानो बिदि जालायखो होननानै माने गोबां भाइरेल जादों आरो बे भिडिअ'आ माने बेफोरबायदि भिडिअ'खौ माने आंनोबा माने बारा भाइरेल खालामनो नाङा जेसेबांनो भाइरेल खालामो एसेबांनो मानसिफ्रा माने बांसिनसो आइडिया बुथुमना लायो माने जाय मानसिया बेफोरबायदि जायो बेफोर मानसियासो माने बांसिन आइडिया बुथुमनानै माने बेबायदि खामानिखौ मावनो चान्स लाबाय थायो आरो बेखायनो आङो सानो दा बे भिडिअ'खौ नोंथांमोना नुखाबायब्ला बिथांनि भिडिअ'खौ नुखाबाय बुजिखाबाय नङा होमबा आंथ' आरो मा बुंनानै मा मोनबावनो आंनि बुंनाया बेनो आरो जाहाथे बेफोरबायदि भिडिअ'खौ माने लाबोनो नाङा माने जेनेबा आगारनो नाङा माने मोजां आगारब्लाबो नोंनि रावजों बेफोरबायदि दाजा बिथांमोना बेबायदि माने बुंदों थिगानो नोंसोर बुंनायाबो जादों बिदि दाजा होननानै खिन्थु माखासेया भिडिअ' खालामनानै सोंहरदोंसो बिथाङा मामोन बिथांनि गामिया बबेयाव बिथांना हौवा दंना गैया बिथांनिया हौवाया थैबाय नामा बा बिथांनि गोसथोया मारै जाखो दा बेफोरबायदि माने खोथा माखासे बुंदों आरो दा बेफोरबायदि खोथा बुंनायाव माने माखासे मानसिफ्रा सुखुवाखै आरोना बिथांमोननि गामिनिफ्राबो
गोबाङानो माने सोरबा सुखुदों सोरबा सुखुवाखै बेबायदिनो माने कमेन्ट हरदों गुबुन गुबुन जायगानिबो जानो हागौ कमेन्टआ माने कमेन्टखौ आं नायदोंमोनथ' कमेन्टखौ नायनानै आं माखासे मानसिफोरनि भिडिअ भाइरेलखौ आं कमेन्टखौ नायदोंमोन कमेन्टआव नायनानै आं नुबाय जे माखासे माने सोरबाया मोजां मोनदों सोरबा मोजां मोनाखै माने बिथांनि डिटेल्स बागै माने एसेबां माबानो नाङा बेफोरबायदिबो बुंहरनाय दङ सोरनावबा सोरनावबा माने आं दा बेखौनो नायनानै माने आं सानदों आरो आंबो गोसोआव माने बेफोरबायदि भिडिअखौ माने एसेबां माने भाइरेल खालामनायनिफ्राय भाइरेल खालामनायानो साबसिन नङा होमबा माने बुजायबाबो बुजायनानै लाब गैखाला दानि जुगाव गोबाङानो माने गावनो गोरोंखा बयबो आरो दानि जुगाव मा इन्टेलेन्ट जेनेबा हमना ला कम्पिउटार जुग नङा होमबा बे कम्पिउटार जुगखायनो माने बयबो रोंखायो माने गावनि मेलेमानो माने सालिजारि खालामबाय थाखायो आरोखि दा स' लोगोफोर गावनो गाव रोंखानायखाय हिसाबै माने इउटुब चेनेलफोराव माने गोबां बाथ्रासो सोलोंनांगौ जायो आरो दा बेफोरबायदि भिडिअखौ लाबोनो नाङा मोजां मोजां आइडिया कन्टेन्ट बायदिसिना मोजां मोजां आदब माने बेफोरखौसो माने ससियेल मिडियाआव आगारनांगौ गुबुन जाथिखौ नायदो नोंथाङा गोबां इउटुब चेनेलनि फेसबुक पेज चेनेलनि बागै गोबां भिडिअ कन्टेन्ट लाबोयो दा नोंथांमोना जुदि साक्सेसफुलि नोंथांमोना जुदि फैसा मोनखाबाय बा माबा मोनसे जाखाबाय नोंथांमोना माबायदि लाइनाव थांबा माबायदि रां आरजिनो हायो फेसबुक पेज बा इउटुब बेफोराव नोंथांमोना बेफोरनि बागै नोंथाङा माने लाबोनांगौ आरो भिडिअफोरखौ आं बेखौ खावलायो दा मोजां मोजां भिडिअ नोंथांमोना जुदि मोजां मोजां कन्टेन्ट लाबोयोब्ला आरो बिनिसाय बांसिन नों आंहाबो नायनानै सोलोंनानै माने गोबां माने आरोबाव माने सोलोंनानै माने गियान लानो हायो आरो गियान बुथुमनो हायो थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसै माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला निमाहा मोनगोन होननानै बयनिसिमबो आसा आरो मिजिं थिनाय थाबाय बर' हारिनि होननानै अननानै लाइक फल' खालामदो स' लोगोफोर चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबसक्राइब खालामना लादो फिन नोंथांमोनखौ खावलायफिनबाय थ' दिनैनि भिडिअआ एसेयावनो दोनथ'बाय लोगोफोर स' बाय